हेलो गाइस वेलकम बैक माय चैनल आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बेनो जादों मैखुनखौ माबायदि बानायो नोंथांमोननो फारि फारि भिडिअ बानायनानै देखायलांनो नागिरदों प्रेक्टिकली नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै माबायदि बानायो सोलोंनो हागोन थ' फ्रेन्ड्स भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान बा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनांगौ थ' फ्रेन्ड्स भिडिअखौ जागायदोंसै नोंथांमोना जिगाबखौ फार्स्ट टाइम बेफोरबायदि गुसुं गुसुं दानख'ना लाजोबनांगोन बाराद्राय गुसुं नङा एसे मिडियामनि दानस' बाराद्राय गुसुं एबा गोलावबाबो जाया बेफोरबायदि मिडियामनि जानांगोन नोंथांमोना जेसे बानायनो गोसो दोङो दानख'ना लाग्रो फार्स्ट टाइमाव बेनिफ्राय बेखौ आलु सोनाय बस्थायाव सोनानै रुनांगोन बेनि उनाव रुनायनि सिगां नोंथांमोना बस्थायाव सोनानै दैयाव सोमबाबो सोमजागोन सोमाबाबो जागोन ओमफ्राय बस्थायाव सोलासिनो डाइरेक्टबो सारायाव रुनो हागोन सारा नङाबा खान्थाफ्रावबाबो जागोन बेफोरबायदि आलु सोनाय बस्थायाव सोनानै दैयाव सोमबाबो सोमजागोन ओमफ्राय सोमाबाबो जागोन ओमफ्राय डाइरेक्टलि रुनो हागोन बेफोरबायदि सारायाव रुयोबा बस्थायाव रुयोबा थाबैनो जागोन बुरजा बुरजा ओमफ्राय डाइरेक्टलि बस्था नङाबा बेयावबाबो होजागोन 20 बा 30 रुनांगोन आरो बेयाव 20-30 रुनायनि उनाव बेखौ बस्थानिफ्राय बोखांनानै सान्दुंआव एसे फोराननांगोन बेफोरबायदि ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिन्थिगासिनो दं बेफोरबायदि 30-20 मिनिटसो रुखांनायनि उनाव बेफोरबायदि सान्दुंआव फोराननांगोन एसे मोनना एसे राननांगोन सरदनांगोन दैया नैबे एसे गोलाव जादों इनसाइड गुसुंबाबो जागोन एसे एसे फोरानबा जागोन बाराद्राय गोरानबाबो जाया ओमफ्राय एसे फोरानखांनायनि उनाव सान्दुं एसे फोरानखांनायनि उनाव पेकेटाव सोनांगोन पेकेटाव सोथ'वाखै नैबे जोंनि जायगा बेवहाय आलायगोन एसे खोमसि जानांगौ जायगाया नैबे एसे स्ट्रं जाद्रायदो सान्दुं नांनो मोना एसे खोमसि जानांगौ जायगाया नोंथांमोननि थाखाय प्लास्टिकआव सोनो हादिया मैखुनखौ बेगरखौ माबायदि सोनांगौ सिलिन्डाराव बेखौ दिन्थिजोबनो हादिया हराव बानायनाय जानायखाय ओंखायनो डाइरेक्टलि बानायनानै आलायखानायखौ दिन्थिनाय जाबाय उननि भिडिअआव माबायदि सोयो बेखौ दिन्थिगोन बेनिफ्राय बेगरखौ बहा मोनो प्लास्टिकखौ माबायदि खायो दिरुंफोरखौ माबायदि लानांगौ बेफोरखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना उननि भिडिअ नायनांगोन दिनैनि भिडिअ बेखिनियानो माबाफोर सोंनो गोनांथि दङब्ला कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन माबाफोर गोनो गोथो जादोंब्ला ओमफ्राय ट्रेनिं लानो थाखाय बा सोलोंनो थाखाय बेगर नांगौब्ला सोलोंनो थाखाय डिसक्रिपसन नाम्बार होनाय दं बेयाव फन खालामनानै सोंनो हागोन दिनैनि भिडिअ बेखिनियानो माबा नायदो मैखुन बानायगासिनो दङ जोङो दा रोगागासिनो दङ दा जोङो लांनो थांदों जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम